एबा जोंनि उदालगुरि हस्टेलनि मानगोनां एमएलए सार आं सारखौहाय बरायनानै लानो लुबैदों गांसे आर'नाइनि जुगिदि आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव सारखौहाय सिनायथि होनो लुबैदों जोंनि ITDPनि स्टाफखौ आङो खावलायदों सारखौहाय गांसे आर'नाइजों बरायदों। थैंक इउ सार धन्यबाद थाबाय। सार बे स्किमा जाहैबाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानि सिगाङावहाय SCA2TSS होनना बुङोमोन बेखौ नाम गोदानैहाय प्रधानमन्त्री आदि आदर्श ग्राम योजना हिसाबै बे जाबाय आरो बे प्रधानमन्त्री आदि आदर्श ग्राम योजनानि आन्दारावनो जोंहा जे गामियावहाय ट्राइबेल बर' थानो हागौ गार' थानो हागौ राभा थानो हागौ ट्राइबेल पपुलेसना 50% बा बेनिख्रुइ बांसिन बेफोरबायदि गामिखौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया अलरेडि आइडेन्टिफाइ खालामदों आरो बे गामिफोरखौहाय आइडेन्टिफाइ खालामखांनायनि उनाव गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बे प्रधानमन्त्री आदि आदर्श ग्राम योजनानि जुगिदि बै 155टा गामिनि थाखाय उदालगुरि ओनसोलनि दाब-दाब गामिनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन सोद्रोमाफोरमोन गिबियाव नोंथांमोन साफ्रोमनोबो खुलुमनाय जासिबाय आरो लोगोसे आथिखालाव सोलिबाय थानाय दुर्गा फुजानि मुङै गासैनोबो गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। जों गामियारि ओनसोल बिनि बेनिफिटखौ बिनि बानजायनायखौ नोंथांमोनहाबो मोनगोन होननानै रायजोनि गामि गाहायफोरखौ लिंनानै एसे बेखेवलायबावनो होबाय अब्लासो सरकारा जे रायजोनि खामानि मावदों रायजोफ्रा जे सरकारनिफ्राय माबा मोनसे उपकार मोनदों बे बाथ्राखौ रायजोफ्रा मिथिगासिनो दङ गोबां बाथ्रा बुङा साफ्रोमबो साबायखर बावनानै अनजालि सेलफि नामा फट'खौनो खेबबाव सेलफि मोननैसो फट' नांगौथ' जोंनावबो अनजालि सेल्फ हेल्प ग्रुप बन गुरुम गाव बे फैयाखै रज सेल्फ हेल्प ग्रुप दं नामा दङ रज सेल्फ हेल्प ग्रुप गरायबारि जों ओरैनो जास्ट बेवहाय आनुষ্ঠাनिक जिथु बेखेवनाय बेखौ राननाय हाबाफारि बेखौ जों खालामबाय दा नोंथांमोनहा बेनिफ्राय लासै लासै लांबाय थानो हासिगोन जोङो 20 सेल्फ हेल्प ग्रुप लेंहरदोंना दिनै एसे बारा फैनो हागौ सोरबा मोनथिनानै सोरबा फैनो हागौ जेबो नंला लासै लासै खालामबाय था आरो सहिफोरखौ मोजां हो लांबा लाबा कागजावहाय सहिफोरखौ मोजां हो हानायखिनि थिग सहिखौ होनो दानाजा आखाइजों लिरथार हानायखिनि सहिखौहाय उनाव नङाबा जोंहा उनावहाय हिसाबाव सन्देह खालामो जोंखौहाय मानो गासिबो सहि गोजा थिग सहि गोजा होननानै आरो खायख्लें खुख्लेंबाबो आगसि आगदा खांग्रां खुख्लुबाबो लिरथार स' बे हाबाफारिखौ जों फोजोबनायनि सिगां बेवहाय सफैनो हानाय बयखौबो आङो गासैबो जे जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमा भाइबंफोर बयखौबो आङो गोसो अन्तरनिफ्राय ITDP अफिस उदालगुरिनिफ्राय जानानै बयखौबो आङो साबायखर बावदों आरो स्पेसियेलि जोंहा बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा श्रीजुत गबिन्द बसुमतारी सार बिथाङा एकदमबारे दौरा दौरि फैनानैबाबो बेवहाय नुजाफैनो हाबाय आङो एसे लेट जासिगोन नामा नंदोंमोन खिन्थु सारा फुरा टाइमनि आवगायाव स्पिडआव सफैबाय बेखायनो सारखौबो आङो सम होनायनि थाखाय आरो जोंजोंहाय बा सेल्फ हेल्प ग्रुपनि सोद्रोमाफोरजों जे रायज्लायबाय बाथ्रा माखासे बिनि थाखाय बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर बावबाय जोंहा भिडिअ उदालगुरि दसे समब्लाबो बिथाङा नुजाफैबाय बिनि थाखायनो आं बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावदों जोंनि ITDP उदालगुरि जानानै स' जोबनायाव खनसेबाव जोंहा चेयारमेन बिथांमोन
गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि दङ बिथांमोनहा एक्टिभ रल लादों सिगांनिफ्रायनो दिनैसिम आरो फैगौ समावबो बिथांमोननि सापर्ट निश्चय नांगोन स' आं गासैबो बिसिडिसिनि सोरबा चेयारमेन सोरबा भाइस चेयारमेन बा सोरबा मेम्बारफोर जानायखौ आं बयखौबो रोजा रोजा साबायखर बावदों बे हाबाफारियाव नुजाफैनानै सापर्ट होफैनायनि थाखाय स' बेखिनिखौ बुंबाय आरो बायद'फोरखौहाय बयनिसिमबो मिथिहोनाय बयबो जाहाथे साहा लोंनानै लासै लासै खामानिखौ मावलायनानै ओंखारलाङो हाखु दावरा गैया लासै लासै जों नांगौबा मोनानि 8टासिम थानांगौ होनबा 8टासिम थागोन मोनानि 12टासिम थानांगौ होनबा मोनानि 12टासिम थागोन बे सिन्था गैया स' बेखिनिखौ बुंबाय आरो बे हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ सार थेंक इउ एभ्रिवान